आजिना बड'लेण्डआव जों फैफिनगोन थाला थाला थिन थाला बिल्डिंबो जों लुलायगोन रुजु रुमु सानैजों संसार जालांगोन। हेलौ लोगोफोर, दिनै बे गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ फिन खनसेबाव गासैखौ बरायनानै लाग्रोनाय थालायबाय। लोगोफोर, दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो बर'नि जाखांफुनाय मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि आरो बिथांनि जेसि नार्जारिनि फाव खालामनायाव गोदानै आबुं मोनसे मिउजिक भिडिअ फैगासिनो दं। जाय मिउजिक भिडिअनि टाइटेलनि मुङानो जादों दाहोना रुवाथि। बे दाहोना रुवाथि मुंनि आबुं मोनसे आपकामिं मिउजिक भिडिअआवनो गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन जेसि नार्जारि, लोगोसे फैसालि गयारि। डाइरेक्सन करिय'ग्राफखौ खालामदों सोरां बसुमतारी आरो बाबुला बर'। डिअपि खालामदों सान बर'। मिउजिकखौ खालामदों निजुग बाग्लारि। मेथाइखौ रोजाबदों बर'नि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि आरो फेस्ला मेथाइ रोजाबगिरि बिथां जेसि नार्जारि बिथाङानो। बे मिउजिक भिडिअखौ नोंथांमोना खोनानानै जोबोद नायनो थाखाय एक्साइटेड जाखाबाय जानांगौ। सोर सोर नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय जोबोरैनो एक्साइटेड जाबाय बयबो कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो लोगोफोर। मानोना बिथां जेसि नार्जारिनि फाव खालामनाय आरो मेथाइ रोजाबनायखौ नोंथांमोना गोबाङानो मोजां मोनखायो आरो सोर सोर मोजां मोनो बयबो कमेन्ट्स खालामदो आरो बयबो एक्साइटेडब्ला कमेन्ट्स खालामदो। बे मिउजिक भिडिअनि शुटआ दासिम सोलिगासिनो दं लोगोफोर। बे मिउजिक भिडिअखौ जेसि नार्जारि इउटुब चेनेलनि गेजेरजोंनो नोंथांमोना नुनो मोनगोन। सोर सोर नोंथांमोना जोबोरैनो एक्साइटेड जाखाबाय बयबो कमेन्ट सेक्सनाव दानो लिरना फोरमायहरखादो। जेब्ला रिलिज खालामो अब्ला आं बेनि सायाव गोदानै मोनसे नोंथांमोननो आपडेटनि गेजेरजों फिन फोरमायनानै होबावगोन। बे मिउजिक भिडिअखौ जेसि नार्जारि इउटुब चेनेलावनो नोंथांमोना थाबैनो नुनो मोनगोन। बयबो नायनो थाखाय बे साननैसोखौ नेनानै थाथ'लायदो। बे मिउजिक भिडिअनि शुटआ दासिम सोलिगासिनो दंखायो। जेब्ला रिलिज खालामो अब्ला नोंथांमोना बयबो जेसि नार्जारि इउटुब चेनेलावनो नोंथांमोना बयबो नुखागोन। आं रिलिज खालामोब्ला अब्ला आं बेनि सायाव गोदानै मोनसे नोंथांमोननो फिन आपडेटनि गेजेरजों फोरमायनानै होनो नाजाबावगोन। लोगोफोर, लोगोसे आंनि दिनैनि दासिमनि भिडिअ आपडेटआ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामोब्लानो जाबाय। लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय। जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान फैनो गोनां आरो बर' सावथुन आरो एलबामफोरनि भिडिअ आपडेटखौ थाबैनो मिथिग्रोनाय बायदि। थेंक्स फर वाचिं।